आं बर' सावथुन मुलुगाव खामानि मावबोनाया 23 बोसोराव आगान होबाय। बे 23 बोसोर आंनि नाजाबोनायाव आं गावनि पार्सनेल लाइफआव जेबो सोरजिना लानो हायाखैब्लाबो, आंनि पार्सनेल लाइफखौ आं जौगाहोनो हायाखैब्लाबो, आंनि बे नाजानाया अरायसम सोलिबाय थागोन बा आं नाजालांबाय थागोन। बेनो आंनि सिनायथि। फंनैसो बुंनायनि सिगां रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय, जाहाथे सासे फावखुंगुरखौ फावखुंगुर नोजोरावनो नायो, बेनो आंनि खावलायनाय। जोंनि बिटिसिनि जा बिसायख'थि, बे बिसायख'थिया साननैसोनि उनाव 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं। नाथाय सम मोनसे पलिटिकेल एंगेलजों जाहाथे नोजोर होआ। आंनि बे फंनैसो बुंनायाव सोरनिबा गोसोआव जुदि सौग्रावबायोब्लाबो जाहाथे नोंथांमोना सुद्रायलायनानै लायो, आंखौ निमाहा होयो। फैनायनि सिगांनो जोंनि गेजेराव जानाखि मोनथाम मोनब्रै रिजनेल पार्टी पलिटिकेल पार्टीफोर दङ, दा बैसोर पार्टीफोरनि गेजेराव जोङो नुनो मोनदों गावजों गाव बिदा फंबाय। बेखौनो खावलायनो साननाय, जायफोरा बेफोर जाथायाव लोब्बा दङ, जायफोरा बेफोर जाथायखौ खालामबाय बा खालामनो थांगासिनो दङ, बैसोर बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय मोनसे गेजेरावनो होसोज्लायनाय, बुज्लायनाय, नांज्लाय खमज्लाय खालामनाय, एना एनि, दा बेफोरखौ नोजोर होनानै आंबो सासे बर' सुबुं जानायलाय दुखु मोनदों, जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाया। साइलेन्ट भटार्सफोर, जाय साइलेन्ट भटार्सफोरनि गोहोमासो नैबे बिसायख'थियाव गोहोम खोख्लैगोन। दा बै साइलेन्ट भटार्सफोरनि गोसोखौसो नोंथांमोना माबोरै बोनो हागोन, मा आदर्शयै बिसोरखौ नोंसोरो बोजबना लानो हागोन, अनसायहोनो हागोन, बेखौसो नाजानाय थानांगौ। मानोना साइलेन्ट भटार्सफोरा बेखौसो नोजोर होयो, सोरबायदि दैदेनगिरिया थारैनो हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै ओंखारमारदों, जाय पार्टिया बर'नि थामोनथा थैनाय थांनायखौ सिन्था खालामनो हामारगोन, बेखौसो सिरि थानानै नोजोर होबाय थायो। बे साइलेन्ट भटार्सफोरा नोंथांमोननि बुलायनाय, दानलायनाय, सुख्लाबलायनाय, गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनाय, बेखौ नोजोर होगासिनो दं। दा मोनसे पावारखौ मोननो हास्थायनानैनो जुदि गावनि बिदा फंबायखौनो जुदि दानख्लाबनो, सुख्लाबनो, देख्लाबनो, माबा खालामनो हायोब्ला मा बियो उनाव देरहालांनायनि उनाव मोनसे गोग्गो समाज दानायाव नांथाबनानै खामानि मावगोन ना? हारिनि जौगानाय थामोनथानि थाखाय सिन्था खालामनो हानाय बै बिजाथिनाव गोहो दंमारोना बा मावमारगोन ना? बेखौसो नोजोर होखोमागासिनो दं। जाय साइलेन्ट भटार्सफोरा, नोंथांमोना सानो नामा जे बेफोरबायदि बुग्लुं सुग्लुं, दानख्लाब सुख्लाब खालामनानै जोङो जोंनि पार्टिखौ बांसिन भट मोनहोनो हागोन? नाथाय बियो रं, बे नोंथांनि गोरोन्थि जागोन। बे जाथायफोरा हाइकमान्डनिफ्राय जाथों बा सोरनिबा साननो हायै थौले दैदेनगिरिनि साननाय हनायजों जादों, बेखौ आं मिथिया। नाथाय जा जादों जोबोद गोरोन्थि जादों, आरो जा साननानै बेखौ मावदों बेबो जोबोद गोरोन्थि जादों। बेफोरखौ खालामनानै आं सानो माब्लाबाबो मोनसे पार्टिया बांसिन भट मोननो हानाय, माबा मोनसे साबसिन पजिशनाव फैनो हानाय बे गोहोखौ मोनगोन, बेखौ सानदोंब्ला आंनि नोजोराव, आंनि बुजिनो हानायाव बे जानो हागौ गोरोन्थि। मानोना जों नुबाय दं, बे मोननै मोनथाम बर'नि पलिटिकेल पार्टी आरो नेशनेल पार्टी, दिनै बे सुबुंफ्रानो बै पार्टियाव जइन जाहैदों, आरो बे सुबुंफ्रानो एगेन आरो नैबे मोनसे पार्टियाव बारस्लायदों। ओरैनिया ओरै बारदों, ओरैनिया ओरै बारदों, माने सोरबाया रां रुफानि माबायाव गोग्लैनानै, आरो सोरबाया बबेबा मोनसे गावनि पार्टिखौ मोनसे पजिशन मोनैयाव, सोरबाया गावनि पार्टिनि सोरबा दैदेनगिरिखौ बोराबनानै, जेखियानो जाया जेराव बारस्लायदों, जों बारस्लायनायफोरखौ नुगासिनो दङ। दा बेफोरथ' जाबाय थागोन, सोरबा थाखानि लबाव